एरिया यूथ कमिटी निफ्राय बे अदालगुरि नैबे फोथाराव जि जोबोद समायनायै यूथ कैम्प बानायदों आरो बे यूथ कैम्पखौनो दिनै सालायलांनाय मानगिरि बिथां जोंनि गाहाय आलासि अनजालु नार्जारि बिथां बेवहायनो नुजाफैनाय साफ्रोमबो मानगिरि रेभारेन्ड गेदेमा बिथांमोन आंजों फैफानाय जोंनि ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोन बिमा बिब' बिनानाव नोंथांमोन बिफा जानाय बिदा फंबाय नोंथांमोन जोबोद मोजां मोनदों जे जोंनि लाइमोनफोरखौ बेबायदि बोसोरसेयाव खेबसे केम्प बानायनानै जोंनि समाजनि सम्पर्के गावनि व्यक्ति जीवननि सम्पर्के न'खरनि सम्पर्के धोरोमनि सम्पर्के समाजनि सम्पर्के आरो गियाननि सम्पर्के नोंथांमोनहा जे बे रोखोम मोजां सावरायलायदों आरो जोंनि लाइमोनफोरनो मोनसे स्कप होदों गावसिनि इयुन भबिष्यतनि थाखाय मा रोखोम जोङो मानसि हिसाबै थांनानै थानांगोन बेनि थाखाय मा गियान जोङो आरजिनांगोन बे समग्र फिल्डआव डेफिनेटलि नोंथांमोनहा सावरायलायदों आं जोंनि लाइमोनफोरनो जास्ट मोनसेल' खौरां होनानै आंनि बुंनायखौ फोजोबनो नागिरदों दिनैनि दिना इनफरमेशननि जुग नलेजनि जुग इनफरमेशन जुदि गैया नलेज जुदि गैया जोङो थांनानै थानायाव जोबोद गोब्राब माने समस्या सम्मुखीन जानांगोन आरो बेनो जोङो जागासिनो दङ जोङो MA BA जानो हागौ किन्तु पृथिबियाव थांनानै थानो थाखाय जोंहा थोजासे इनफरमेशन गैया नलेज गैया बेनि थाखाय जोंनि लाइमोनफोरा दिनै बबे लामाजों थांनो बयबो मोजां साख्रि मावनो लुबैयो मानसि गिदिर जानो लुबैयो नाथाय बे नलेज आरो इनफरमेशन गैयैनि थाखाय जोंनि फिसाफ्रा दानि लाइमोनफ्रा ओरैबो थांनो हाया ओरैबो थांनो हाया जादों दिनै खुनुरुखुमै जों बयनिबो बे लाइमोनफोरनि बिमा बिफा बिदा फंबायफोरनि सेक्रिफाइस खालामनायाव जोंनि ओनसोलाव जों एसे एनै अनुष्ठान प्रतिष्ठान गायसननो हाबाय बिनि दारैनो भबिष्यतआव थांनानै थानो हानायनि गाव गावखौ मोजाङै दैदेनलांनो हानायनि आरो इयुनाव गावनि जोलैफोरखौ मोजाङै दैदेनलांनो हानायनि बिनि गियानखौ जोङो आरजिनानै लानांगोन गोजान गोजान जायगायाव थांनानै साबसिन अनुष्ठान प्रतिष्ठानाव गियान मोननो हानायनि जुदि लामा मोनो जोङो बिनि थाखाय नागिरनांगोन नलेज गैयैनि थाखाय इनफरमेशन गैयैनि थाखायनो जोंनि लाइमोनफोरा साबसिन थांनानै थानायनि आसा लानानै गावनि जायगाखौ गारनानै गुबुन गुबुन जायगायाव थांगासिनो दङ नोंथांमोननि नैबे ओनसोलनिफ्राय गोबां लाइमोनफोर सेंग्राफोर आरो सिख्लाफोर मुम्बाइआव बेंगालराव थांनायनि खौरां दङ माखासे सेंग्राफोर सिख्लाफोर स्टुडेन्ट्सफोर आगोलाव आंनाव फैयोमोन एसे एनै हेफाजाब बिफैयोमोन आं जि हायो हेफाजाब हरोमोन नाथाय नैबे बोसोराव बिथांमोनहा सोरबा बेंगालराव थानानै सोरबा केरेलायाव थानानै आंनो SMS हरो आं जोबोद दुखु मोनो एफा उन्दै नायनो मोजां सेंग्राफोर नायनो मोजां सिख्लाफ्रा बिदि थांनानै दंहैयो आं दाखालि आंनि न'आव जोंनिनो बे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोन जेब्ला फैयो आं बिथांमोननो फट'खौ देखायदों नैबे मानसिफ्रा ओरै थांनानै दं जायखिजाया बे जोंनि दिनैनि दिननि परिस्थिति बे परिस्थितिखौ जोङो सोलायनो नांगोन आरो बेखौ सोलायनायाव नोंथांमोनहा लाइमोनफ्रानो जोबोद गोसो गोरायै गावनि बिमा बिफानिफ्राय रोंनाय गियान आरो समाजनिफ्राय रोंनाय गियान बेजों सोलोंनानै साबसिन गियानजों
जों बोरै सास्टेनेबल जानो, बे ओनसोलावनो थानानै जों बोरै ग्र' जानो, जों बोरै डेभेलप जानो, बेनि थाखाय जों सिन्था खालामनांसिगोन, खामानि मावनांसिगोन। आं दिनै जोबोद मोजां मोनदों जोंहा माबा फंबाया मा नाममोनलाय बे दहाय ओंखाम जानाया जुवेलनि अबस्थाया जोबोद गाज्रिमोन। न'फ्रा मानांगौ बायहां बिदि अबस्थायाव दंमोन। खिन्थु दिनै 3 बोसोरनि उनावहाय आं बाहाय फैफिनदों। बाहाय फैफिननानै जायगाखौ आं साबसिन ग्रिन नुदों। आगोलाव गय बिफां गायनानै लानोबो एफर्ड खालामनो हायामोन थाखा फैसा गैयिनि थाखाय। खिन्थु बयबो एसे खस्थ' खालामनानै दिनै जि गरसे गरनै मोनदों बेजों सास्टेनेबल इक'नमिक डेभेलप खालामनो थाखाय बयबो सेस्था खालामदों। फ्राय मानसिफ्रा गय गायदों, खेथि खालामदों। फैनानै ग्रिन माने गोथां नुफैदों। आगोलाव बेबायदि गय बिफां, खान्थाल बिफां गैयियाव जोबोद बोरैबा नुयोमोन। खिन्थु दिनै साबसिन नुदों। जुवेला गाव थानोखिनि न'खौ जेरैबायदि साफा सुफा मोजां लुना लादों, बिब्दिनो बयबो जुदि एसे एनै खस्थ' खालामनानै गाव थानोखिनि फिसाफोरखौ दोननोखिनि बानायनानै लानो हाथों, आं बेखौनो आसा खालामदों। आं बिनि अबस्थाखौ नुफैनानै जोबोद मोजां मोनदों। जोबथारनायाव साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला लाइमोन बिथांमोनहा नैबे केम्पनि दारैहाय जेराव मोजां गियान सोलोंनानै लाङो आरो भबिष्यताव गावखौ जिखुनु फिल्डआव साख्रि मावनायल' नङा, फिल्डआ साख्रि मावनानै थाखा आरजिनायाल' नङा, दामनाय देनायाव, मोसानायाव, बायदिसिना आर्ट, बायदिसिना गोबां फिल्ड दङ। फिसानिफ्राय गिदिर जोंनाव स्कप दङ। बेफोरखौ उननि समावहाय आरो साबसिन सोलोंनानै गावनि भबिष्यतखौ दानो हाथों, बेखौनो आसा खालामनानै आं बुंनायखौ दोनथ'बाय। गोजोन्थों।